Hello everyone, good evening. बयखौबो आंनि मिनि ब्लगआवहाय बरायहरबाय। ओमफ्राय दायो आङो गामिनि दखानावहाय थांनो नागिरदों। जोंनाबो बेयावहायनो मामिया लादु सावो नालाय। ओमफ्राय दिनैहाय बोथोरा एसे थान्दा जानायखायनो एसे गुदुं सावनानै लादु जानो लुबैदों आरो। होमबा आङो थांनि दे लोगोफोर। ओमफ्रायनो आङो एसे थान्दा जानायखायनो जाम्पार गानबाय नै। ओमफ्राय गारि सालायलाथ' गोजाङोबो नालाय ओमफ्राय आं गानखाबाय आरोना। नैहाय लोगोफोर दखान मोनफैबाय नै मा सावखो बियो पियाजि नै पियाजि सावबाय दासो सावगासिनो 5टा 6टा 7टा मोनालासे नांखायो नालाय दखानाबो दाबो 4टाल' टाइमा नै जों गामिनि दखाना बेनो नै बेनो लोगोफोर जोंनि गामिनि दखाना फिसानो मानसियानो गैथ'आ दाबो नै लोगोफोर दखानाव दंगासिनो आं दाबो मानसि गैथ'आ लादु सावगासिनो बिथाङा बेलासिनानिसो मानसि जायो दाबो 4टाल' ना टाइमानो आलु चिप्स सावनो हाबाय नै आलु चिप्स सावगोन बेखौ पियाजि टेस्टी पियाजि जागोन र' आंबो दा नै रायजोफोर आलु चिप्स सावगासिनो ओरैहाय आलु चिप्स पियाजि जानोसै आंबो हा पियाजि जानोसै नै लोगोफोर आं बारा मोनजाया जायो दखानदारा फानजु बाथोन फानजु गोरान एवनानैहाय देनाय बरिया टेस्टिखा नै जोङो सिनस्रि गलामा दखानाव फैदों ना हाय होनद' हाय गाइस होनदो मा जादों नों पियाजि पियाजि जादों नै आलु चिप्स मोनबायानो गोजा जाराव जाबाय नै अयथासार दाम खम जोंनिथिं गाइसमोन ओरैबायदि खमावनो खम बेसेनावनो मोनजायो लादुफ्रा नै बियो थाइबा जराल' नै मोनसेयावबो थाइबा नंबावासो थाइबा जरा गोथावल' मोनजायो जोंनि दखानावहाय जों गामिनि दखानावहाय ओमफ्राय दाम खमाव मोनजागोन आरो गाइसमोन मालाबाफोर ओरैहाय फैबा बायोबा हाबनानै जालांबानो जाबाय दे पियाजि जानोसै नै पियाजि वाव लोगोफोर नै बिराद गोथावखा मानि बाथोन आयौ गोजोनथार दा
Ada. chips. Ada. Biryani ada chips ada chips. Piazi. Chips. Ayo pasang jale bawa. Mấy bạn thấy được. Alu sụp sầu vai.